मोनथाम मण्डल कमिटिनि दैदेनगिरिफ्रा बे फेस्टिभेल खुंनो आखायाव लादों। बेनि गाहाय ओंथियानो जाहैबाय दैमा। जोंनि बर'फ्रा दैमाखौ बिमा हिसाबै मोजां मोनो आरो बे दैनि गेजेरजोंनो खेथि बाथि खालामनानै थांनानै थादों। ओंखायनो दिनैहाय बेवहाय बे दैमा बिमाखौ मान होनायजों लोगोसे बे जायगायाव मोनसे दमासि फोरबोखौ जिहेतु जों फालिबाय थायो। बे फालिनायजों लोगोसेनो जोङो जोंनि बे दैमा बिमाखौ फुजिनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि आरो खाथि खाला गासिबो थानाय मानसिफोरनि कला कृष्टि बायदिखौ दिन्थिनो थाखाय बै आखायाव लादों। बेहाय बर'नि दानाय लुनायखौ एसे एनै डिसप्ले खालामगोन, संनाय खावनायखौ डिसप्ले खालामगोन, मोसानाय कला कृष्टि गासिबो जाजोबगोन। बिदिनो बायदि रोखोमै बेहाय जिनिसखौ बेहाय दिन्थिफुंनाय जागोन आरो बेहाय आसा खालामदों गोबां मानसियानो बाहागो लाफैगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि बे थांनाय समाव बेहाय दैजिं फेस्टिभेल हिसाबै फालिनाय जायोमोन। जिहेतु माखासे असुबिदा थानायनि थाखाय बेखौ खालामनो हानाय जायाखै दा बेखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय दस्रा नामै बेखौ खालामनो हानाय जादों आरो बेहाय माइहुं फेस्टिभेल बेखौ खालामनाय जादों, मागो फेस्टिभेल आरो बेहाय दिनैहाय जोंजों दंखायो। जों बे गेटखौ बेखेवबाय आरो दाहायनिफ्राय जागायगोन। मथा मथि 10-12 दिनसो हयथ' जागोन। बेहाय जोङो आसा खालामदों गोबां मानसिया बाहागो लागोन आरो जों बेहाय आंजों लोगोसे जोंनिनो मानगोनां बे जाय समस्तिनि MLA अजय कुमार राय आरो जोंनि बे समस्तिनि MCLA प्रभात बसुमतारी दं आरो जोंनि पार्टिनि गासिबो दं। आसा खालामदों बे फेस्टिभेलनि गेजेरजों रंजादों मानसिफ्रा रंजानायजों लोगोसे जाहाथे खुनु इनडिसिप्लिन जाया, डिसिप्लिन भाबै जाहाथे जों खालामलांनो हायो। जोंनि गेजेराव गोजोननाय खौसेथिखौ जों लाबोनो हायो। दिनै जोंनि गेजेराव खौसे फैबाय आरो सान्थि फैबाय। बे सान्थिनि गेजेराव जोङो गावबागाव हारि माहारिनि राव हारिमु बायदिसिनाखौ दिन्थिनायजों लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथि थानानै जों जौगाखांनाय हाबा मावनो हायो, जों बेखौ लुबैदों। दिनै मानसिफ्रा बयबो माइ हाबाय, माइ हानाया जोब्बाय, माइ थिखांबाय, एसे रिलेक्स एसे रंजानो लुबैनानै बयबो जेनेबा दमासि जाबाय। बे जानायजों लोगोसेनो जाहाथे जों बयबो खौसेयैनो गाव गावनि मोजां मोनलायनाय अनलायनायखौ फिलिंसफोरखौ जों दिन्थिलायनो हायो। बे फोरबोनि गेजेरजों बेखौ खालामनो नाजानायखौ आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो जाय बिथांमोनखौ अर्गानाइज खालामदों। गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि हेफाजाब होगोन सार? गिबि खेब हिसाबै गभर्नमेन्ट हयथ' निस्सय जेबो होनो हाथ'वाखै। निस्सय खालमासिफोरनिफ्राय साबसिन हामसिन जागोन। जितु बेवहाय बाजेट थागोन बायदिसिना थागोन, ओंखायनो साबसिन जागोन जों आसा खालामदों। আচলতে আমাৰ বিজেপিৰ মণ্ডল কমিটিৰ উদ্যোগত আমাৰ আই নদীৰ পাৰত যি মাঘ বিহু উপলক্ষে আৰু দুমাচি উপলক্ষে যি ফেষ্টিভেল তেওঁলোকে পাতিছে, নিশ্চয়কৈ আমাৰ কাৰণে এটা আনন্দৰ বিষয়। আমাৰ কলা সংস্কৃতি ধৰি ৰখাৰ কাৰণে তেওঁলোকে সেই চেষ্টাটো চলাইছে। আমি চাইছোঁ আমাৰ লগতো এটা আলোচনা তেওঁলোকে কৰিছে। আমাৰ MCLA আছে, আমাৰ EM ডাঙৰীয়া আছে, মই নিজেও আছোঁ আৰু আমাৰ পৰিচালনা সমিতিৰ সভাপতি পাতিছে আমাৰ সতীশ বসুমতাৰী ডাঙৰীয়াক। এটা ধুনীয়া পৰিৱেশ তেওঁলোকে গঢ়ি তোলাৰ চেষ্টা কৰিছে আৰু বিশেষকৈ ইমান দিনে এই অঞ্চলত এটা ফেষ্টিভেল হৈ গৈছিলে আৰু আজি 2টা বছৰ সেই ফেষ্টিভেল হ'ব পৰা নাই। কিন্তু নিজৰ কলা সংস্কৃতি বচাই ৰখাৰ দায়িত্ব আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ হয়। আমি যিসকলে সামাজিকভাৱে দায়বদ্ধতা আছে বা যিসকল ব্যক্তি সমাজক নেতৃত্ব দিয়ে, সেইসকল ব্যক্তিয়ে এই দায়িত্ব পালন কৰি আছে আৰু কৰিবই। কাৰণ নিজৰ কলা সংস্কৃতি নিজৰ ভাষাক যদি নিজেই আগবঢ়াই নলয়, তেতিয়াহ'লে এদিন এনেকৈয়ে হয়তো আমাৰ কলা সংস্কৃতি শেষ হৈ যাব। সেইকাৰণে এই আজি যিটো ব্যৱস্থা কৰিছে এই পৰিচালনা সমিতিয়ে, বিশেষকৈ মই তেওঁলোকক ধন্যবাদ দিব লাগিব। তেওঁলোকে ইমান ধুনীয়া এটা পৰিৱেশ গঢ়ি তুলিছে। মানুহ আমি দুমাচি বুলি ক'লে বা আমি মাঘ বিহু ক'লে আমাৰ গোটেই অসম জোৰাতে এটা আলোড়ন আছে। তাৰপিছতো এনেকৈ ফেষ্টিভেল যেতিয়া হ'ব, তেতিয়া নিশ্চয়কৈ আমাৰ অসমৰ বাহিৰতো, আমাৰ বড়োলেণ্ডৰ বাহিৰতো বিভিন্ন ষ্টেট বা গোটেই ভাৰতবৰ্ষ যদি এটা এই জাতিটো বা এই সমাজৰ এটা